दुलाराय बर' रायजो राजा नोंथांमोनखौ अननाय सिबिनायखौ फिन खनसेबाव बावहरबावनाय जाबाय। खोथाया गिदिर नङाब्लाबो सोरनिबा थाखाय गिदिर जानो हागौ आरो सोरनिबा थाखाय फिसा जानो हागौ। सोरबा जाय बुजिग्रा बिथांमोननि थाखाय गिदिरबो जानो हागौ आरो जाय बुजिया बिथांमोननि थाखाय गोरलै दै। सिदायै बुंबाय आं। मैयाहाय फिन खनसेबाव आरो बे केसनि बारैनो खोथाखौ आं बुंफिनबावनोसै। मैया थांनाय हराव देरहासार इस्लारि बिथाङाबो आंजोंनो दङ, दिनैसिमबो दङ। बा जों गुबुन गुबुन खामानियावबो जों सानैजोंनो थाङो आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों लोगो लानायनि मोनसे प्लेनिंबो लादों आरो जों लोगो लागोन। प्रमद बर'आ जोंनो टाइम होबाबो होआबाबो बिनि खोथा। बिटिआरनि चिफ बिथांखौ आं सिदा बुंखादों। खिन्थु जों नोंखौ लोगो लागोन आरो जोंनो टाइमबो होनांगोन आधा घन्टासोखौब्लाबो। जों बेखौ बर' रायजो राजानि जानानै बिथांनाव माखासे कुइसन दं आरो सोंनांगौ दं होननानै आं सानो। थ' जेखियानो जादोला आं केसनि बारैसो माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों। अफ्रि आरो देरहासार हमजागोन जेलाव बर' रायजो राजानि जानानै हमजागोन। गावजागोन दिनै जों बर' रायजो राजानि जाना खामानि मावनानैसो जों गावथारजागोन। बियो अफ्रिनि राव। आंनि राव बेखौ आं सिदा सिदि खोथाखौ बुंदों। एनिथिं एमजे बिथांनियाव सिगाङाव मैया बिथाङा जेब्ला कर्टआव हाजिर जानो फैदों, हाजिर जाना थांखांनानै बिथाङा मोनसे लाइभ हगारदोंमोन। लाइभ हगारनायाव बिथाङा बुंदों जे नेक्स्ट टारगेटआ जानो हागौ देरहासार इस्लारिखौ। आरो देरहासार इस्लारिखौ मा हिसाबाव टारगेट लाखो, सोर लादों, मानो लादों, मा खोथा बुंदों देरहाया? जाय मानसिया दिनै बिनि सायाव एफआइआर होदों बे मानसिया देरहासार इस्लारिनि भिडिअ'आवहाय चेक खालामहैथां। माबे पइन्टआवहाय आंना खोथाया बिसो। जुदि देरहासार इस्लारिखौ जुदि बे इन्डियाननि नैबे पलिटिसियानफोरनि बारै जुदि खोथा बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला, देरहासार इस्लारिया बिदेशि फरेनार बे हिसाबावसो होमबा देरहासार इस्लारिखौ राइट्स होआखै। आंना खोथाया बे मा हिसाबाव देरहासार इस्लारिखौ हमगोन? सोरबाया जुदि बिनि सायाव जानला मानला एफआइआर होदोंबा थांथोन, बियो बे जेलाव थांथोन आरो केसखौबो हो। खारन जों सोलोंनोसो ओंखारदों। हो जोंखौ केसबो। मा देरहासार अफ्रिखौबो हो। देरहासारा आं बायदि खोथा सिदा सिदा बुंबावा, इनडाइरेक्टलि खोथा बुङो। होनबा दिनैहाय बेफोरबायदि मानसिखौ जुदि सोबावोबा मा जानो? मा पलिसि लादों दिनैनि बे पलिटिसियानफ्रा, दिनैनि बे दैदेनगिरिफ्रा मा पलिटिक्स गेलेनो नागिरबाय थादों? नोंथांमोना पलिटिसियानफोरा सिन्था खालामदोंना खालामाखै? बबे मोनसे निउस पर्टेला बबे खनायाव थांफेरनानै मा निउस होदों खोन्था। दिनैनि बे दैदेनगिरि चिफ नोंथांनि आगदा आगसि मानसियासो होगोन। होयोब्ला अफ्रिखौबो होबाबो बे नोंनि आगदा आगसि मानसियासो होगोन। मोनथिबाय? नों डाइरेक्ट होनाय नङा। आं सिदा बुंदों। नोंथांनि बे आगदा आगसि थाग्रा सब समाय माबा बायदिसिना खोथा बुंग्रा बेसो होगोन। जों बिथांनि केस होनायखौबो जों गिया। मा केस होगोन? मानहानि केस होनानै दोन। नांगौबा हल लाइफखौनो होनानै दोन अफ्रिखौबो। थेवबो बर' रायजो राजानि 22ता बोसोर जों सेक्रिफाइस खालामदों। बिमा बिफाखौ गारनानै जों बाहेरायाव थाहैदों। दाबो राजि जोंफोरो देरहाखौ सोनो मा दायनि थाखाय सोगोन? देरहायाबो राजिखा। बर' हारिनि थाखाय बियो खामानि मावदों। दिनै एनडिएफबिनि जेसेबां मुंख्लं जानाय बेफोरनि न'खर न'खर थांनानै बियो मा होदों? रायजो राजानो मोनथियैखौ मोनथिहोदों। दिनै गहपुर, धेमाजि, सनितपुर थांदों। बेजों थांनानै दिनै खना खनला हाबनानै बबे खनायाव दिनैसिमबो गुदुं मोनसेयावहाय खबाइ मोनसेनि ना मागुर मोनग्रा जायगा दङ? प्रमद बर'आ बेखौ मोनथिगोन नामा? हायोबा खोन्थालाय। बेखौबो नाय, देरहासार इस्लारिनि भिडिअ चेक खालाम बेफोरखौबो, अब्लानो मोनथिगोन। बेफोराव हाबना नायदो, हाबफेरदों नों मालाबा? हा? नोंनि बे बिटिआरआव बेफोरबायदिया दंफेरो नामा? आं सिदा बुंदोंलै, सिदा सिदि खोथा।
दिनै जोंफोरो सोरबा सासेनि थाखाय जोङो बेफोरबायदि खालामाखै आरो बुंनो गोनां जानाय ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैनो गोनां बाध्यता खालामनाया नैबे प्रमद बर'आनो सिदा खिसिदिखा बेनो फैहोदों जोंखौ नैबे अफ्रिखौबो फैहोनायाबो बेनो माखासे खोथानि थाखाय नोंथाङा दुखु मोननानैबो लाब गैया आं नामखौ सिदा बुंबाय नोंथाङा गाज्रि मोनो ना मायो बे जुदि आं बुंनाया गोरोन्थि जादोंबा क्षमा खालाम आंखौ क्षमा हो बे जोंफोरखौथ' आंथ' ससियेल मिडियायावहायथ' आंथ' खनसे केसबो जाबाय खनसे गाव जानायनिफ्राय गदों बिथां जनकमोन बिथांमोननि जाखिनि होसिख्रावनाय बावहाय आंखौ गावनो हायाखै नङाब्ला आंखौ गावनायनि प्लेनिं आरो बिनि उनाव जानुवारिनि 5-6 तारिखाव आंखौ मा खालामबावनो नागिरदोंमोन फेरेंगाया बोखांनो नागिरबावदोंमोन जेलाव हरनायनि प्लेनिं लादोंमोन बियो आरो दिनैहाय बिखौ दिनै जों एफआइआर होयोब्ला होबावनो हायो बिखौ जोङो बर' हारिनि थै गैयै आरे फेरेंगा आं दिनै सेकेन्ड टाइम आरो बुंफिनबावनो नागिरदों मा सेकेन्ड टाइमखौ 1000 टाइम बुंगोन आं 1000 टाइम बुंगोन बेखौ नोंथाङाव जेरैबायदि थैनि गाबा जेरैबायदि गोजा जोंनिबो थैया नोंनि बायदि गोजा गाब जोंनि साननाया जानो हागौ पार्सनेल मेन्टेलिटि जानो हागौ नों बायदि नङा जोंनि गोसोआ मोनथिबाय नोंनि बायदि नङा जों बर' हारिनि खामानि मावदों जों बर' हारिनि जाखिनि NDFBनि मुंख्लं न'खरावबो आं थांनो हायाखैब्लाबो देरहासार इस्लारियाथ' थांदों दिनैहाय बबे खनायावहाय मा जादों मानोथो दिनै नोंनि समस्थियावनोलाय मानोथो इलिगेल दंफां बोग्लुंबाय थायो मानोथो नोंनि डिपार्टमेन्टआवनो मानोथो इलिगेला जाफ्लांबाय थायो थांनाय बारावबो मा नाम फरेस्टआव जाय नट माबायावहाय थाग्राफोर हादानाव थाग्रा बिथांमोननि नामाव थिं फैदोंमोन बेफोरखौ इलिगेल खालामना मानोथो हाखु दाखु होब्रबनानै दोनखो बेखौबो RTI होजाब्लासो खिन्थु बर'नि गेजेराव रावबो बेफोरबायदि गिदिर RTI खालामाखै नोंखौ ex-NDFB हिसाबैसो सोरबा सोरबाया दिनै नायनानै थादों दे बिथाङाबो सालायबावथों मानसिया गोरोन्थिया जायो नोंनि डिपार्टमेन्टआवनो जादों आं दिनै बेफोरखौ बुंफिननो गोसो गैयामोन नोंथांमोननि सरकार थानाया जोंफोरखौ मा जेसेबां बर' हारिनि जानानै खोथा बुंग्रा जेसेबां बे NDFBनि जानानै ex-NDFBनि जानानै खोथा बुंग्रा बेफोरबायदिखौ मा केसाव जेलाव हरनायनि प्लेनिं लागासिनो दङ नामा केस होनानै दोन 1000ता केस होनानै दोन बेफोरखौबो अफ्रिया जेबो मोना आरो बेफोरबायदियाव थांनोबो राजि हाजिरबो जाहैगोन आरो जेलाव हर लाइफ सोयोब्ला दोन मोनथिबाय आरो गावनोब्ला सिगांजों दागाव आं हले दिनैबो बुंबावदों बेखौ उनजों गाव अफ्रिखौ आरो नोंथांमोननि जाखिनि केस होनाय बेखिनिखौबो जों गियाबो आरो जों थाद'नायबो नङा जों नोंथांमोननि जा इलिगेल बेखौबो जों बुरखांबाय थागोन आरो नोंथांमोना जाखिनि जेराव जेराव खामानि मावाखै नोंथांमोना मोजां मावदोंबा बेखौबो जों बुंगोन सापर्ट खालामगोन बेखौबो जों नोंथांमोना जाखिनि मोजां खामानि मावदों बे बाख्नायजाथाव थांनाय 17 बोसोराव मावनो हायाखै नोंथांमोना मावना खोन्थादों बेखिनि खोथाखौ रोखायै बुंगोन बे नोंथांमोना बेफोरखौ दुखु मोननानैबो लाबबो गैया जेबो लाब गैया जों बुंनांगौ सिदा बुंगोन प्रमद बर'आ दिनैहाय चिफ जादों सिदा सिदि बिथाङा सोरबा सासेखौ नोंथांमोननि UPPL खौ आं गाज्रि मोनाखैमोन खिन्थु बावहाय जानांगौआ सिबा जानांगौ सोरमोन UG ब्रह्म नोंथाङा आबसुनिफ्राय थल्ल'नो थाबनो बारग'नानै माबायदिहाय सिफ जाखो बेफोरबो रोखा फोरमान बेफोरबो सिफनि टारगेट नङा सिफ जानायनि टारगेट बेफोरबो नोंथाङा सिमा बारायनायनि खोथायाव बुंदों दाखालि सासे इउटिउबार बिथाङाबो बुंदों जों गोबां बुस्थु मोनबोबाय नंगौ मोनदों आं मानिदों बाख्नायदों आं दिनै बेखिनि खोथायावबो आं बुंनो गोनां बाध्यता जादों बुङामोन आं बेखौबो सनितपुर बिश्वनाथ बेफोरबायदि बारायनो थांगासिनो दङ माला बारायगोन माला जागोन आं बै सासे इउटिउबार कुइसन खालामदों बिथाङा एन्सारखौ इउटिउबनि गेजेरजोंनो हो नोंथांनि बे बुस्थुखौ नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय बेखौ मुगानि थान्दैयाबो होदों ससेयाखौ बिश्वनाथ सारियालि बेफोर सनितपुर
आरो गहपुर धेमाजि बेफोरो माला बर'नि जारिमिना धेमाजि बायदियाव दङ हजों सानजा खर'आव दंहैयो जोंनि बिटिआरआव खमसो दंबावो नोंथांमोननि जाय इउटिउबार बिथांनि एरियायावनो दंहैयो जारिमिना बर'नि जारिमिनफोरा दानथार जानाय मोनसे दैयाव बेसेबांबा जों दानथार जानाय बेफोरो रेप खालामजानाय बेफोरबो दिनै बिटिआरआव हाबाखै माला हाबगोन बेफोरनि फारसे सिन्था खालामथों सोरबा सासेखौ केस होनाय बा माबा मोनसे खोथा बुंनाय बेनि बादि खालामबाय थानाया मोजां जायाखै जोंखौ जेलाव हरगोन बा केस होगोन जों बेफोरखौ फावसायग्रा मानसि नङा बेफोरबायदिखौ हजम खालामना फैग्रा मानसि मोनथिबाय बेफोरबायदिखौ हजम खालामना फैनाय आरो इउटिउबआ सोलिबाय थागोन रानिं सोलिलांबाय थागोन एनिथिं एमजे बिथाङा जों मा साननानै बिथाङा होदों बेखौ मोनथिरोङा बिथाङा जेरैबायदि खोथा बुंदों बिथाङा जायनि मानसिनिफ्राय खोनादों बे मानसिखौ जों लोगो हमबावगोन आरो सावरायबावगोन नंमारगौ नामा खोथाया कनफार्म खालामबावगोन देरहासार इस्लारिया दाखालि न'आव बिमा लोमजादों थेवबो बियो आंजों गिदिंफाबाय थादों सोरनि थाखाय गिदिंफादों बियो सोरबा सासे गावनि व्यक्तिनि थाखायथ' नङाना बर' रायजो राजानि एनडिएफबि न'खरा दिनैहाय एक्स एनडिएफबि न'खरफोरावहाय दिनैहाय गिदिंबाय थादों बे सोरनि थाखाय गिदिंदों बे एनडिएफबिनि लिडारफोरा रावबो खुगासिनो हाया रावबो बुंनो हाया दिनैसिमबो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बायदियावहाय एथ्राब लिडारफोर दङ गिदिर गिदिर जोंनि सेनियर लिडारफोर दङ क'क्राझार बायदियाव जोंनि सेनियर लिडारफोर दङ बिथांमोना दिनैबो जेबो खुगासिनो हाया मिडियायाव फंसे खोथा बुंनो हाया सोर खालामनानै दोनदों बिखौ सोर खालामनानै दोनदों रायजो राजा बेखौ मिथिगौ दिनै सिदायै बुंनो थाङोबा बे खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनानो खालामजोबनानै दोनदों माबा मोनसे खुगा सियोब्लानो बिथांमोनखौ मा हारसिं लिंहरनानै बिथांनो माबा मोनसे खामानि हरगोन एक्स एनडिएफबिनि गथ'फोरनि खोथा फारसे जेबो सानला एक्स एनडिएफबि गथ'फोरा दिनैहाय बबावबा सोरनिबा न'खराव हाजिरा मावनानै जादों सोरनिबा न'खरनि गारि भारा लानानै सालायनो गोनां जादों बेफोरनि फारसे सानफेरदों मालाबा सोरबाया एनडिएफबिनि लिडारफोरा सोर खालामना दोनदों बे एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ गादबनानै दोनदों आथिं सिङाव खालामनानै दोनदों नैबे खुंथायाव थाग्रा दैदेनगिरि सासे सानै दैदेनगिरिफोरासो खालामनानै दोनदों होननानै आं बुंगोन बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया सिदा सिदिखा थ' लोगोफोर भिडिअ बांद्राय गोबां गोलावबो जाबाय आं बारा गोलाव खालामनो सानाखै बुंगौमानि खोथाया लावगौ माने ओंखारलांबाय थायो खोथाया बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि